नारखो बुदाङाव दान्दिसे गियाननि बाथ्रा सावरायनि। जोंनि इयुन संसारा जेब्लाबो मोजां जागोन गोसोआव लाखियोब्ला बेफोर खोथाखौ। संसाराव जोनोम लानाय आरो थैनाय बेयो अरायबो सैथोखा। नाथाय गोसोआव ला, जोनोम लानाय आरो थैनायानो जिउनि जोबथि नङा, थांखि जानो हाया। सान्थौगिरिफोरा बुंदों, बुहुमाव जों मानसि हारिया फ्राय 78 बोसोर सम थांनानै थायो। जिउनि बै गोलाव समखौ गोजोनै बारहोलांनायासो जोंनि गुबै थांखि, जिउनि मोन्थोर। नाथाय जों साबैसेया जिउनि बै मोन्थोरखौ मोनहैनो हादों, जिउनि बै जोबथा थांखिखौ मोनहैनो हादों? जों साबैसेया जिउखौ गोजोनै बारहोनो हादों? आरो हायाखैब्ला जोंहा माबेयाव गोरोन्थि जाखो? जों माबोरै आन्दायखो? जिउनि देरसिन गोरोन्थिया मा? बे सोंनायनि फिननायाव गौतम बुद्धआ बुंदोंमोन, आंहा थोजासे सम दङ। बे साननायानो जों मानसि हारिनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि। समा फ्रि, नाथाय समा जोबोद बेसेन गोसा। समा रावनिबो आंगो नङा, नाथाय जों बै समखौ गावनि थाखाय बाहायनो हायो। समखौ नों बाहायनानै खोमानो हागोन, नाथाय गोमालांनाय समखौ नों जेब्लायबो मोनफिननाय नङा। गोसोआव लाखि रायजो राजाफोर, जों जिउनि गोबांसिन समखौनो बायदिसिना नाङै बाङै आरो आनप्रडाक्टिभ खामानिफोराव हगारसारो। बिदिन्थि महरै, जिउनि फ्राय 27 बोसोर सम जों उन्दुनायावनो हगारो। थिग बेबायदिनो जिउनि फ्राय 8 बोसोर सम जोङो बायदिसिना ससियेल मिडिया गेलेनायफोराव हगारो। बे एखे रोखोमैनो जिउनि फ्राय 7 बोसोर सम जों बायदिसिना रंजानाय बाजानायाव बाहायो। गुबुन फारसेथिं, जिउनि फ्राय 11 बोसोर समखौल' जों मोजां खामानि मावनायाव बाहायो। धोन सम्पदजों बुंफबनाय बुहुमनि मुंदांखा इनभेस्टर बिथां वारेन बाफेटआ सानसे बुंदोंमोन, लुबैनाय मानि गासैखौबो आं बायजोबनो हायो, नाथाय समखौ बायनो हाया। जुदि नोङो 1 बोसोरनि इम्परटेन्सखौ मिथिनो लुबैदों, अब्ला नोङो बै फरायसानियाव सोंनानै नाय, जाय सान हर फरायनानैबो आनजादाव उथ्रिसारनो हायासै। थिग बेबायदिनो जुदि नोङो 1 सेकेन्डनि इम्परटेन्सखौ मिथिनो लुबैदों, अब्ला नोङो बै मानसिनियाव सोंनानै नाय, जाय 1 सेकेन्डनि थाखायनो गिदिर खैफोदनिफ्राय बारग'दों। समा गासैनिबो थाखाय एखे, नाथाय बै समखौ सोर माबादियै बाहायदों, बेनि सायावनो नोंनि जिउआ सोनारगोन। समखौ रेसपेक्ट खालाम, समखौ अननो सोलों। समानो नोंनि सिमांखौ जाफुंसार होगोन। गोसोआव लाखि रायजोफोर, बुब्लिनि मोनफ्रोमबो समखौ थि आरो थांखिजों बाहायनो नाजा। समखौ नों जेरै बाहायगोन, नोंनि जिउआबो बेबादिनो जागोन। दिनै एसेनोसै, गोजोन्थों।